सनाफोरनि साना गोजौ जाबोहांलायबाय नै आं बिबाजैनाव थांनो ओंखारदों एसे खामानि फिसा दं लोगोफोर थांनो ओंखारबाय आं हो सोर ओहो आंहा साम' लाबोबाय नै साम' गुरै लाबोबाय नै सेरसेयाव माबा 50 लोगोफोर 50नि लाना फैबाय आं खुंग्रि जाफैखाबाय नै बाजैजों आंजों उनाव गिदिर जायो एडभान्स गाखोनोसै ना एडभान्स गाखोनोसै नै लोगोफोर माथो मेरलाथार बावखुंग्रिनि माबाया नै दृश्यआ नायखादो नै गोरान दै होगोन खोमा आरोना बोरलाबायफैदों जों बिबाजै जालांला दाम गोसा टाउनाव जाहैनोसै जों दखानफ्रा जाखाबाय र' आं बेक साइडजों खिथानि लोगोफोर दखाना जाहांखाबाय नै दखान जाहांबाय लोगोफोर दखान माबानि बावखुंग्रिनि ओरैनो नाय गाखोनाय टाइमाव फैनो हाया नालाय ओरैनो नायफैबाय जों फार्स्ट स्टार्टिंआवनो नायफैग्रोखाबाय जों फैला आरो नेक्स्टआव बायोना थाबायनो हाया 14आव जों फैला ओमफ्राय सोर फैयो जोङो बिबाजै बिबोनां लामायाव दखान होगोन दे जालांदो फ्लाइअभार खाथियाव जालांनांगोन दै लोगोफोर बारा लाया दे जों 10 थाखा 20 थाखानि लागोन बावखुंग्रि नैबाव माबागोन फसंगोन बावखुंग्रि देबि अफिससो नै अफिस रेस्टुरेन्ट सानदोंमोन आं अफिससो हाजोआवनो हाजो र' बिफांफ्रा बारा अखा गैयैखाय खिलियाखैना एसे रानस्राव मोनदोंलां थांफिनसै लोगोफोर स्टेज बानायगासिनो दं नै नुबायना बानायहांखाबाय लामा दखान जाजोबगोन बिराद गोजान थाबायखानांगौहाय सिनारिफ्रा ओरैबायदि मोजां अखायानो थाब हायासैना ओमफ्राय बिलाइ गोरलैयानो बहुद खम रानस्राव बैसागुआवल' हाहैथोंसै बोरैबाबा अखाया नेबाय थानानै अखा बार फैबाथाय गैखाला बिराद गोलाव फैबाय नै गारि पार्किंआ नैबावसो खिन्थु लोगोफोर मेन गेटआ मोननोसै आरो ओहो बे नंबावा दंबावोसो थांथारबावनांगौ मेन गेट खाथियावसो गारि पार्किं गोजानथार थाबायनांगौआनो मानखोथारनांगौ हाजोआ बेनिफ्राय जाखाबायना औ
हनै मोननोसै मेन गेटखौ बेलाय नैबाव पार्किं लोगोफोर ओमफ्राय मेन गेटआ नैबाव जागोन आरो नैबेयाव लामाया नै दा बेबायदि अबस्थाया बैसागुसिम जाहैगोन खोमा नै आला खेथ्रा होगोनदां ब्लेकटप बिफां साया गैया नै रानस्रावस्रावखा थमलेट माबासिम सरायखेलासिम बिदिनो लामाया लोगोफोर जोङो माबायाव थांनानै फैखांबाय आरो दसे बावखुंग्रियाव थांनानै फैखांबाय ओमफ्राय साम' सायनानै गालांखानाय दंमोन बेखौ एवफैबाय नै साम'जों सबायजों संसै बे बाजैखौबो जालांदो होनबाय आं बाजैयाबो जानानै थांसिगोन ओमफ्राय नै सबाय होनसै सबायखौ एसे बुरजा होबाय आं एसे घाना जानोसै लोगोफोर बाहेरायावनो संबाय आं बै माबाया जोंना गेस सौखाया मोनसे अरा फिसा जादों नालाय ओंखायनो अदाबाव संबाय आं बनाबो मेरलाखा नालाय साम'खौ मोजां एवखाबाय आं ओमफ्राय दा खारै दङ खारै होनसै लोगोफोरनो नै खारैया खारै होबाय दा साम' मोननायजों सबाय रुइनायजों सबाय रुइबानो साम'आबो मोनबाय आरो लोगोफोर एसे नोरसिं होबाय आङो एसे खोबहाबसै Are you recording? उल्था थेबाहाय खिलिबखौ very beautiful आखाइया देमफुदोबथारो आरो आसिबिमाया मासिबां देबखो आसिबिमायालाय आंना आरो इदि खालामबावदों जि अन्थावथावखा टिपुफु आइसाना बार सोदों दे आखायाबो हौवानि आथिङाबो हौवानि बबे आखायाव हौवानि जाखो नुवाखै नामा नार्स ओंखारजोबनाय आथिङालाय रोदा दंजोबो Why are you recording me? फालें सिङावसो हाबनानै थानोसै फालें सिङाव रेकर्डिं खालामनाय फालें सिङाव हाबना थानोसै मानोसै कफि मैद्रु जानोसैलाय लोगोफोर गाबोनथ' आरो गंगासिना फुजा नामाथाय लोगोफोर गाबोन 4 थारिखआव गंगासिना फुजा दङ ना गाबोन अबेयाव थांनो जाबाय अबेयाव दुगैहैनो अबाव मोदोमाव मैला नांनाया मारैहाय खारलांबावगोन दे दैमायानो खाथियाव गैया एसे गोजानावसो थांनांगोन खोमा अबाव थांनो अबाव मानो जाबाय गंगासिना फुजा दुगैहैनो लोगोफोर थांनायालाय थांनांगौमोन दैमा गाथोनानो खाथियाव गैया ओमफ्राय गंगासिना फुजा माबायाव जायो आरो साम्फा ब्रिजआव जायो ओरै बासुगाव लाइनथिं जायो जोंनिफ्राय बिराद गोजान जायो आरो ओमफ्राय अबाव थांनो जानानै फैबाय